खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'नि देहाया मोजां नङा। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा लोमजानायनि जाहोनाव देहा फाहामसालियाव थिसनजानानै दं। दिसपुर पलिक्लिनिक हस्पिटालाव गोजौ फाहामथाय होनायनि गेजेरजों बिथांनि देहानि थासारिया गाहाम एबा मोजां फारसे फैबाय होनना मिथिनो मोननाय जादों। उन्दै बैसोआव हाबा लानायनि अजदाव फिसाइफोरखौ खानायाव दुंहाव थासारि सोमजिदों। बाक्सा जिल्ला गबरधना पुलिस थानानि मोखाङाव फिसाइफोरखौ हमनायाव दुंहाव थासारि। गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां फिसाइफोरखौ खादों। गोबां बिसिफोरनि बेरेखा थानानि मोखाङाव गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आइजोफोरा आरो बिस लोंनानै गावखौ फोथैनायनि गिबि मन्थ्रिखौ हुमखि होयो बिसिफोरा। एबेक्सनि सायाव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बिबुंथि। एबेक्सना चिरां जिल्ला होननायल' नङा, जायफोरा 2006 मायथाइनि उनाव हाग्रायाव गोदानै हाग्रा दानफिनदों, गाव गावनि हाखौ फाननानै गाव गावनि हा थाखानानैबो बिथांमोनखौ कमप्रमाइज खालामा, होखारखागोन, रावनोबो हाखौ होआ। बेवहाय सोरबाया राजखान्थियारि मा डायलग होयो होआ बेखौ जों खोनासङा। फ्राय ओनसोलखौनो BPFनि समनिफ्राय हाग्रा दाननानै हाखौ दखल खालामबोखादों आरो दिनैनि दिनाव BPFनि थुलुंगानायावनो UPPL सरकारनि बेरेखायै मोनसे थुनज्लायनानै सरकारखौ लोरबां खालामनो BPFआ गावसोरनो हाग्रा दानगासिनो दङ। अनजालि दैमारिया गावखौनो बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार होननानै बुङो, नाथाय आं बिथांखौ बर' वुमेन जास्टिस फरामनि एडभाइजार हिसाबै गनाया। बिथाङा BPFनि सासे नेहाथारि हिसाबैसो बावैसो मानसिफोरखौ थुलुंगा होनानै हाग्रा धंस खालामनायनि बाथ्राखौ बुंबोनाय बायदिबो आं मोननो हादों होनना। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। थाखो 8आव फरायफुबाय थानाय सासे फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबना लादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि ओनसोलनि बाथासिपुर मिलन बर' गोजौ फरायसालियाव 8 थाखोआव फरायफुबाय थानाय मावरियापुर गामिनि रमेश बसुमतारीनि फिसाजो थरायना मनु बसुमतारीया समबार मोनाबिलि समाव रावबो मिथिस्लाबै हरखाब गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। मनु बसुमतारीया मा जाहोननि थाखाय बेबादि गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ साना हसिया गावनि जिउखौ फोजोबना लाखो दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना खाथियाव थानाय हाग्रा ओनसोल रिपु रिजार्भआव खमैबो 700निबो बारा नखरफोरखौ फिन नैथि खेब फोस्रांदों। चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव गोग्लैनाय भारत भुटान सिमना कराइबारि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै न' लुना थानो नाजानायखौ होस्रांदों। रुनिखाता रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि हाग्रा ओनसोल जोबस्रांनायखौ होबथानो फिन कराइबारि अक्सिगुरि आरो 3 नं फाथैबारि हाग्रा ओनसोलफोराव खमैबो 100निबो बारा नेपालि आदिबासि राजबंसि आरो बर' आयेन बेरेखायै न' लुना थानो नाजानायखौ होबथादों। होस्रांनायनि उनाव बिफां लाइफां गायनो राहा लागोन, होस्रांनायखौ मानियाब्ला आयेननि राहा लागोन होनना रेन्जार जसमानिक मोसाहारि बिथाङा फोरमायदों। फारसेथिं होस्रांजानाय सुबुंफ्रा होखारब्लाबो थाङा, हा हु गैयिनि थाखायसो थाफैदों। बिसायख'थि समाव 3 बिगा हा होगोन होनना रादाय होनायखाय देरहाहोदोंमोन होनना गोख्रों रावजों फोरमायथिदों। मख'नो गोनांदि फरायफुबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरा हांमा सुरहाब गाबदों, मानोना बोसोरारि आनजाद एबा एनुवेल एग्जाम मेट्रिक आनजादा माखासे साननि उनावनो जानो थांगासिनो। बेबादि समाव बहा थानानै फरायबावनो होनना गाबै गाबै फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।